खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 मे 2021 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गाव हारसिङै जेबो गोथों साननो रोंनाय नङा माबा मोनसे गोरोन्थि सानफ्रांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन मावनो लानाय खामानिखौ गुबुननि हेफाजाबजों मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायफोरा नाथाय देबोरबो नांगोन समाजाव मान मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन सांग्रां जानाया गाहाम फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुनजों बाख्नाय जागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि अनसायनाय मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा सोंखारि जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा नुजागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव अदेबानि मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव गावजों गाव एना एनि फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम होनजायो नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन देहाया दिनै मोजाङै थागोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोआ जोबोर बाख्नायगोन रांखावरियाव मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम समाजाव गोबां मान मोननो हागोन
लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो गोबां खामानि मावनो गोसोबो दुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो मोजां खौरां फैनो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननो हागौ रांखावरियाव मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ समाजाव अदेबानि मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा जायखि खामानि मावा मानो दिनै गाव हारसिङैनो मावनांगोन गोसोआ दिनै जोबोद दरसि दरसि जागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन अदेबानि गुबुननि हेफाजाब लानानै मावोब्ला मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा मेंनाय मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां थानाया गाहाम लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनो गोसो दुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आया बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोमजानाय बायदिसिनाजों खस्थ' मोननो हागौ गोसोनि साननायफोरा अदेबानि देबोरबो नांगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन नाथाय फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगायाबो बांगोन गोसोनि साननायफ्रा जाफुङाबो जानो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ दिनै जोबोर
आला खाला मोनगोन। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। मानहानिबो जानांनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा फारि फारि जाफुंजोबगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।